हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ गिबियावनो बयखौबो सलामना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे गोनांथार भिडिअ लाबोनाय जादों लोगोफोर आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों स्कलारशिपनि बागै माखासे गोनांथार आपडेट खोन्थाहरनो सानदों मानोना लोगोफोर नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो सोंहरगासिनो दङ नैबे एनएसपि नि एसटि स्कलारशिपनि फैसाखौ बे मार्च मासावनो मोनगोन ना मोनला होननानै मानोना नोंथांमोना थांनाय बोसोराव नैबे मार्च मासावनो स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना मोननो हादोंमोन आङो बांद्राय एसेबां माने डेटखौथ' गोसोआव गैजोबला 28 ना 29 बेबादि थारिखआव नोंथांमोना मोननो हादोंमोन आरो थांनाय बोसोरनि मार्चनि 28 29 बेबादि खालाराव नोंथांमोना एसटि स्कलारशिप फैसाखौ मोननो हादोंमोन जायफोर नोंथांमोना मोननो हानाय थांनाय बोसोराव नोंथांमोना निसय डेटफोरखौ गोसोआव थागोन दा जिखियानो जाया मानो नोंथांमोना देग्लाय बोसोरावबो मार्च मासावनो मोननांगौमोन नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौ बे रिनिउवालानो जा फ्रेशआनो जा प्रि मेट्रिकआनो जा पस्ट मेट्रिकआनो जा नोंथांमोना नैबे मार्च मासावनो नोंथांमोना मोनजोबनो नांगौमोन दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम दायो बेखौ खोन्थाहरनो सानदों जे नोंथांमोना देग्लाय बोसोराव एबा नैबे मार्च मासाव एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना मोननो हागोन ना हाला आं बेखौ नोंथांमोननिसिम दायो बे भिडिअनि गेजेरजों खोन्थाहरनो सानदों गासिबो नोंथांमोना बे भिडिअखौल' जोबजासिम नायलांबानो जाबाय दा बेनिफ्राय आंनि नोंथांमोननिसिम मोनसे खावलायनोबो थाग्रोबाय गिबियावनो गासिबो नोंथांमोना चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाग्रोलायनानै जाहाथे नोंथांमोना बेबादिनो स्कलारशिपनि आपडेटखौ नैबे चेनेलनि गेजेरजों मोनबाय थानो हायो आं गिबियावनोथ' नोंथांमोननिसिम नैबे प्रि मेट्रिक जायफोर माने क्लास 9 10 आव फरायनाय जायफोर नोंथांमोना फ्रेशआनो जा रिनिउवालानो जा थांनाय बोसोराव नोंथांमोना एप्लाइ खालामनाय नोंथांमोना देग्लाय बोसोराव थांनाय अक्ट'बर मासावनो नोंथांमोना स्कलारशिप मोननांगौमोन अक्ट'बर नभेम्बर मासावनो नोंथांमोना फ्रेश रिनिउवेलनि स्कलारशिप फैसाखौ मोननांगौमोन नाथायबा नोंथांमोना मोननो हायासै आंथ' सानखादोंमोन नोंथांमोना मोननाय नङा होननानै थांनाय बोसोरावबोथ' मार्चआवसो नोंथांमोना मोनदोंमोन नालाय नाथायबा देग्लाय बोसोराव नोंथांमोना मार्च मासाव मोननो हानाय नंला मानो होनोबा जोंहा दिनै मार्चनि 26 थारिख जाबायानोसै नाथायबा नोंथांमोननि स्टेटासआव दिनैसिमबो माने मोजाङै देखायाखै पिएफएमएसआवबो जेनेबा नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननो हागोन ना हाया आरो मोननो थांगासिनो दङबा नोंथांमोना बेसेबां फैसाखौ मोननो थांगासिनो दं दा बेखौबो जोंहा देखायबावाखैसो दा बेनिखायनो जोबोद आसा खम जाबाय नोंथांमोना नैबे मार्च मासाव नैबे प्रि मेट्रिक स्कलारशिपनि फ्रेशआनो जा रिनिउवेलानो जा जायफोर नोंथांमोना क्लास 9 10 आव फरायनाय नोंथांमोना जायफोर एप्लाइ खालामनाय दा नोंथांमोना नैबे मार्च मासाव स्कलारशिप फैसा मोनगोना जोबोद आसा खम जाबाय आरो नोंथांमोना मोननायखौनो नंला होननानै साननाबो लाबाबो गोरोन्थि जानाय नंला मानो होनोबा जोंहा दायो आसाम सरकारा जोंहा पावारलेस जाबाय नालाय जोंनि नैबे आसामाव दायो एमसिसि नांबाय थांनाय बोसोरावथ' जोंहा जेबो इलेक्सनबो गैयामोन एमसिसि जोंहा जेबो नाङाखैमोन मार्च समफ्राव दा बेनिखायनो देग्लाय बोसोरावथ' जोंहा एमसिसिआ दायो नांबाय नालाय दा बेनिखायनो इलेक्सननि उनावसो नोंथांमोना नैबे प्रि मेट्रिकनि क्लास 9 10 फरायसाफोरा जायफोर एप्लाइ खालामनाय नोंथांमोना इलेक्सननि उनावसो स्कलारशिप फैसाखौ मोनगोनखौ नोंथांमोना आसाखौ लाबानो जाबाय दा बेनिफ्राय पस्ट मेट्रिक स्कलारशिपनिलाय जायफोर नोंथांमोना हायार सेकेन्डारि फरायगासिनो दङ जायफोर नोंथांमोना आन्डार ग्रेजुएसन फरायगासिनो दङ जायफोर नोंथांमोना पस्ट ग्रेजुएसन फरायगासिनो दङ दा नोंथांमोना नैबे पस्ट मेट्रिक एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनो हायो नालाय दा बे फ्रेशआनो जा रिनिउवेलानो जा नोंथांमोना नैबे नभेम्बर डिसेम्बर मासाव नोंथांमोना स्कलारशिप फैसाखौ मोननांगौमोन नाथायबा नोंथांमोना नभेम्बर डिसेम्बर मासाव मोननो हायासै दा बिनिफ्राय नैबे मार्च मासाव नोंथांमोना मोनगोनखौ गासिबो माने आसाखौ लादोंमोन थांनाय बोसोरावबो मार्च मासावनो नोंथांमोना मोनदोंमोन नालाय 28 थारिख 29 थारिख बेबायदि मासाव डेटआव मोनदोंमोन थांनाय बोसोराव नाथायबा नोंथांमोना देग्लाय बोसोराव नैबे मार्च मासाव एसटि स्कलारशिप फैसा मोनगोनखौ आसाखौ लानो नांला नोंथांमोना आंनिसिम माखासे खोन्थाहरदों माथो बेलेग बेलेग स्कलारशिपनिखौ माथो फैसाखौ सोना होबाय होननानैबो नोंथांमोना माखासे बुंहरदों दा बे जाहैबाय जोंहा सेन्ट्रेल गभर्नमेन्टनि जोंहा स्कलारशिपमोन बा जाखिनि मानसिफ्रा मोनगासिनो दं दा बिथांमोना सेन्ट्रेल माबा स्किमनिया मोनदों आरो सेन्ट्रेल स्कलारशिपनिया फैसाखौ सोना होबाय 12,000 बेबायदि सोरबा सोरबा मोनबाय दा बेखौ आं मिथिनानै मोननो हादों दा बिनिफ्राय जोंनि नैबे ओबिसि स्कलारशिपनियाबो माने पिएफएमएसएम पेमेन्टस एन्ड टु पिएफएमएस बेबायदि देखायबोनानै आं खोनानो मोननाय जादों नाथायबा जोंनि एसटि स्कलारशिपनि बेलायाव हले गोबां फाल्थु आरो सोरनाबाथ' जाबाय जेनेबा पेमेन्टस एन्ड टु पिएफएमएस बेबायदिथ' देखायदों आं बेखौ मिथिना मोनदों एसटि स्कलारशिपनियाबो नाथायबा मा जादों बेहाय जेनेबा पेमेन्टआ जेबो देखायाखै जे नोङो बेसेबां फैसाखौ मोननो थांगासिनो दं दा बेखौनो श' खालामाखै दा बेबादिबा नोंथांमोना बोरै फोथायनो हागोन जेनेबा स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना पेमेन्टस एन्ड टु पिएफएमएस जानाय लोगो लोगो मोनगोन होननानै दा बेखौ जोङो फोथायनो हाया आरो पिएफएमएसआव चेक खालामना नायबाबो बेहाय देखायबावाखैसो नोङो बेसेबां फैसाखौ मोननो थांगासिनो दङ मानो होनोबा फैसा सोना हरनायनि सिगाङावनो पिएफएमएसआव नायोबा माने देखायखायो आरो जेनेबा नोंथाङा बेसेबां फैसाखौ मोननो थांगासिनो दङ फैसाया एसे उनावनो बेंक एकाउन्टआव हाबसिगोन होननानै जों मिथिना मोननाय जुदि पिएफएमएसआव देखायोबा आरो बेसेबां फैसा मोननो थांगासिनो दङ जों बेखौबो नुनो हायो पिएफएमएसआव नाथायबा दा दिनैसिमाव मा जादों जेबो जोंहा देखायाखै दा बिनिखायनो जोबोद आसा खम नोंथांमोना देग्लाय नैबे मार्च मासाव स्कलारशिप फैसा मोनगोन ना जोबोद आसा खमथारसै बेलेग बेलेग स्टेटना सोबाय आं बेखौथ' नोंथांमोननिसिम दाख्लैबो बुंहरदों जोंहा त्रिपुरा रायजोनाबो एसटि स्कलारशिप फैसाखौ सोजोब्बाय आरो जोबोद मोजां आरो
त्रिपुरा गभर्नमेन्टआ जोबोद मोनसे मोजां खामानि मावदों एसटि स्कलारशिपनि फैसा सोना होनायनि बेलायाव जेनेबा जायफोर बिथांमोना फैसाखौ मोननो हायासै जायफोरनि आदारा बेंक एकाउन्टजों लिंक जायासै दा बिथांमोनखौ माने बिथांमोननिसिम बेंक एकाउन्टआव फैसाखौ सोना हरनो थाखाय केन्डिडेटफोरनि लिस्टखौ हगारना होबावसो बिथांमोननिया दे नैबे बिजाथिफोरा आधार कार्डखौ बेंक एकाउन्टजों लिंक खालामना गोख्रैनो लानांगौ जोङो फैसाखौ सोना हरनो थांगासिनो दं नोंथांमोननि बेंक एकाउन्टआवबो होननानै माने बिथांमोना लिस्ट हगारलायबावसो केन्डिडेटफोरनि नामफोरखौ नाथायबा जोंनि आसाम गभर्नमेन्टआ जेबो पात्ता गैया आरो जोबोद फाल्तु जाबाय बोसोरब्रै बोसोरबासो जाबाय खोमा एसटि स्कलारशिपनि फैसा सोनायाव ओरैबायदि फाल्तु जाबाय सोर बिजाथिया बेसेबां मोननो हागोन बेखौबो मिथिया मोना आरो पे मासाव जुदि नोङो 20,000 मोनगोन होननानै देखायबाबो माबा 6,000 बेबादिसो हाबबावो आरो दा बिदिखौ आरो मा बुंबावनो दा बिनिखायनो जोबोद माने मा होनो बेखौ मोनगोन होननानै आसाखौनो लाजाला नैबे एसटि स्कलारशिपनि फैसा बेलायाव जेनेबा 100% मानसिफ्रा एप्लाइ खालामोबा बेहाय 20% 25% बेबायदि मानसिफ्रा मोननायखौ आं मिथिना मोननो हायो आरो नोंथांमोनाबो आंनिसिम गोबांनो माने बुंहरो जोङो मेट्रिक पास जानायनिफ्रायनो एसटि स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामदोंमोन नाथायबा डिग्रियानो नै कमप्लिट जालायलांसै दिनैसिमबो थाइसेबो स्कलारशिपनि फैसा मोनफेराखै एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना मोनफेराखै होननानै बेबायदि बुङो आरो दा जोबोद दुखुनांथाव बेफोरबायदि बाथ्राखौ खोनायोबा जोंनि नैबे डिपार्टमेन्टआ मोजाङै खामानिखौ मावनांगौमोन आरो जा जोंहा डिपार्टमेन्ट थायो ट्राइबेलनि दा बे डिपार्टमेन्टआ खामानिखौ मोजां मावबा एसे मोजां मोनगौमोन आङो ना मानो बेबायदि खालामगासिनो दंथाय दायो एसटि स्कलारशिप बेलायाव दा बेखौ दा मा बुंबावनो दा जेखियानो जाया मानो नोंथांमोना इलेक्सननि उनावसो मोनगोनखौ आसाखौ लादो नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौ नोंथांमोना आंनिसिम गोबाङानो माने जिखियानो जाया आङो भिडिअ लाबोआ मानो नोंथांमोना बे भिडिअनि कमेन्ट बक्सआव थांनानै नोंथांमोना माने सोंहरबाय थायो आरो आंनिसिम जे नोंथांमोना स्कलारशिपनि जेबो आपडेट गैया नामा होननानै सोंहरो आरो दा बेनिखायनो आं नोंथांमोननिसिम स्राय बे भिडिअखौ लाबोनानै दायो बुंहरनाय जाबाय जे नोंथांमोना नैबे एसटि स्कलारशिप फैसाखौ मार्च मासाव मोनगोना जोबोद आसाया खम जाबाय सरकाराबो जोंहा दायो पावाराव गैला नालाय फैसाबो बिथांमोना नोंथांमोननिसिम सोना हरनो हाला दा बेनिखायनो इलेक्सननि उनावसो नोंथांमोना मोनगोनखौ आसाखौ लाबानो जाबाय ईशानोदय स्कलारशिपखौ नोंथांमोना आगष्ट सेप्तेम्बर बेबादि मासाव मोनो मालाबा जुलाइ मासावबो सोयो जायफोर नोंथांमोननिया पार्सेन्टेजआ मोजां हायार सेकेन्डारियाव 80%नि आपबा नोंथांमोना मोननायनि गोबां चान्सआव थाहैयो दा बेनिखायनो जायफोर ईशानोदय स्कलारशिपनि थाखाय एप्लाइ खालामनाय नोंथांमोना जुलाइ आगष्ट सेप्तेम्बर बे मास मोनथामनि बिथोराव नोंथांमोना जायखिजाया स्कलारशिप फैसाखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखौ नोंथांमोना बे भिडिअनि गेजेरजों मिथिना मोननो हाबाय जानांगौ दा बेखिनियावनो नोंथांमोना गासिबो दायो भिडिअनि बक्सआव कमेन्ट खालामना खोन्थाहरलायदो दा नोंथांमोननि स्टेटासआव दायो माबादि देखायदों नैबे एसटि स्कलारशिपनिया फ्रियानो जा फ्रेसआनो जा नोंथांमोना गासिबो माने नैबे फ्रेसआनो जा रिनलानो जा नोंनि बे स्टेटासआ माबादि देखायदों बेखौ नोंथांमोना भिडिअनि बक्सआव गासिबो कमेन्ट खालामनानै खोन्थाहरबानो जाबाय दा बेखौनो आं नोंथांमोननिसिम बे भिडिअनि गेजेरजों बुंहरनाय जाबाय नोंथांमोना गोबां भिडिअफोर नुगासिनो दं जानो हागौ इउटुबाव गोबां मानसिफ्रानो भिडिअ होबाय थादों जे स्कलारशिप फैसा हाबबाय माबाय होननानै नाथायबा जोंहा गोबां स्किम थायो नालाय एनएसपिआव जोंहा गोबां सेन्ट्रेल सरकारनिबो जोंहा गोबां स्कलारशिप दङ दा बेनिखायनो गुबुन गुबुन स्कलारशिपनि फैसाखौ दायो जोंहा सोना होनाय जाबाय नाथायबा एसटि स्कलारशिप फैसाखौ हले दिनैसिमबो सोथ'वाखै दा बेखौ नोंथांमोना मिथिना मोननो हाबाय जानो हागौ दा बेखिनियानोमोन बे भिडिअखौ लोगोफोरनो शेयार खालामना होबानो जाबाय जाहाथे नोंथांमोननि गासिबो लोगोफ्रानो नैबे आपडेटनि बागै मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन गोजोन्थों